सा क'क्राझार दख'रा एबसुआ 48थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। 1976 इं मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन सा क'क्राझार दख'रा एबसुआ। दिनै सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 48 बोसोराव आबुं जाबाय। सा क'क्राझार दख'रा एबसुआ बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बादिनो देग्लायबो आफादनि 48थि बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे कारिगाव दालाइसा एबसुनि 38थि बोसोरसालिया जथुमाखौ जथायै खुंफुंदों। बे जथुमाखौ थांनाय 8 डिसेम्बर आरो दिनै 9 डिसेम्बर साननैनि हाबाफारिजों कारिगावआव थानाय जोहोलाव दैमालु गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादों। मैयानिफ्राय बायदि बायदि आयदाफोरखौ लानानै जागायनाय बे हाबाफारिनि दिनै नैथि सानाव फुंबिलियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय, मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय, आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ मावफुङो आरो सानजौफुनि 1 रिंगानिफ्राय मोनसे गेवलां मेल हाबाफारिबो खुंफुंनाय जायो। गेवलां मेल हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो मेल बेखेवगिरि आलासि महरै ओनसोलनि एमएलए लरेन्स इस्लारिया बाहागो लायो। लोगोसेनो क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारीजों लोगोसे गुबुन गुबुन नांजाब आफाद गौथुमफोरनि दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि सानसुमैफोरा बाहागो लायो। सा दख'रा एबसुनि आफादगिरि बिपुल औवारीया खौरांगिरिनि सिगाङाव हाबाफारिनि सोमोन्दै मा बुंथिदों खोनासंदो। सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 48थि बोसोरसालि जथुमा बे खुंफुंजाबाय। साननैनि हाबाफारिजों गिबि सान हिसाबै जोङो सेथि सानाव गथ'साफोरनि थुनलाइ बादायनाय जोङो बेखौ होदों आरो जोङो बेवहाय नैथि सान हिसाबै जोंनि आफादारि फिरफिला होनाय, मुंख्लंफोरनो मान बावनाय, बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय, लोगोसेनो बेजों जों गेवलां मेल खुंफुंदों आरो बे गेवलां मेलावनो जोंनिनो 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि मानिजाथाव एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बेखेवगिरि हिसाबै बाहागो लादों आरो जोंनि दख'रा आफादजों दिहुनजानाय 8थि फुलुं खुगा लाइसि बेखौबो बिथाङा बेखेवनानै होलांदों आरो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानिजाथाव खोरोमदाव औवारी सार बिथाङा जोंनि बे गेवलां मेलाव बाहागो लादों आरो जोङो बेवहाय डेलिगेटआवहाय जोङो गोबां बाथ्राफोरखौ बेयाव सावरायनाय जादों आरो बेवहाय जोङो मोनसे थांखि आजावना लादों, जेरै जिल्ला आफाद आरो मिरु आफादाहाय जेरै फरायसाफोरनि टेलेन्ट सार्च खुङो, बेबायदियैनो जों दख'रा आफादाबो देग्लायनिफ्राय एलपि स्कुलावहाय टेलेन्ट सार्च खुंनाय बे थांखिखौ दख'रा आफादा आजावना लादों आरो बेवहाय जोंनि ओनसोल हिसाबै आथिखालाव लाइमोनफोरनि जे गोबां ड्राग्स एडिक्टेड जानाय, मबाइल एडिक्टेड जानाय बेखौ जों बांबोबाय थानायखौ नुदों। बेनि सायाव जोङो हाबा मावनो थाखाय दख'रा आफादा स्पेसियेलि जों थांखि आजावदों। जों लाइमोनफोरखौ लोगो हमनानै बैफोरनि सायाव जोङो सांग्रांथि होनाय बेखौबो जोङो दिनै सावरायनाय जादों आरो बेवहाय जोङो बांसिनै जोङो फैबाय थानाय जोंहा गल्डेन जुबलि जोङो जानो थांगासिनो दख'रा आफादा बेखौ जों बोरै खुंफुंनो हायो बेनि सायावबो जोङो बेवहाय गुवारै सावरायनाय जादों। बेखिनि गोदानै जिहेथु नोंथां दैदेनगिरि हिसाबै सावरायनाय जादों। बेवहाय डेलिगेटआवहाय जोङो गोजाम मोनसे बिबानगिरिखौनो जेरै आफादगिरि हिसाबै आं आरो गाहाय नेहाथारि हिसाबै आगुनिनो बिथांनि जय ब्रह्म बिथांखौनो डेलिगेटआवहाय जे हाउसआ दिनै गायसननाय हिसाबै जोङो बेखौ गनायनानै लानाय जादों। आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि सिगांनि दैदेनगिरि हिसाबै आरो आथिखालावबो बे बिबानफोरखौ जोङो रुजुनफिननाय जादों।